खुलुमबाय। स' आङो गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोनजों शेयार खालामज्लायनो होननानै। स' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर, भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामाखैबा नोंथांमोना थाबैनो साबस्क्राइब खालामनानै लागोन, लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै लागोन, जाहाथे नोंथांमोननि गेजेराव भिडिअ होनाय लोगो लोगोनो नटिफिकेसना सहैनाय बायदि। स' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। माने आङो ओरैनो जास्ट नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामज्लायनो होननानै आङो भिडिअखौ लाबोनाय जाबाय। नैबेनोमोन आरोना आंनि फुख्रिया। आङो नैबेसिंनिखौ बायसिनिखौ आङो एसे हाग्राखौ दोननाय जाबाय, माने बेयावहा दायोथ' जोबोद गरम नालाय बोथोरा, बेयाव हाग्रा दोनबासो नाया एसे साया मोनगोन होननानै आङो दोननाय जाबाय आरो। स' आङो बेयावहा नाखौ होनाया मास 1 मान्थनिबो बारा जाबाय। स' दायो गिदिर गिदिरानो जाबाय आरो लोगोफोर। दै फुङाव आदार होदोंमोन, माने भिडिअखौनो आङो लानो रोङासै दै लोगोफोर, बेनिखायनो सरि, मालाबा आङो नोंथांमोननो दिन्थिनाय जागोन। स' लोगोफोर, आङो माने भिडिअखौनो थाब थाब लाबोनो हाया, मानो होनब्ला अनेक खामानि थायो नालाय। बिसिं आङो हाबा जानायदों मानायदों खामानिखौ मावाबाबो जाया आरो लोगोफोर, बेनिखायनो आङो भिडिअखौनो बानायनो चान्सखौनो मोना आरो। मालाबा समाव आङो भिडिअखौ बानायो, खिन्थु आद्रा जानानै थायो आरो, बेनिखायनो आङो भिडिअखौ हगारनोनो हानाय जाया आरो लोगोफोर। निमाहा खालामगोन, आङो कन्टिनिउ भिडिअ लानानै फैनो हायाबाबो। नैबे गय बागानखौ आङो दाखालिनो साफा खालामदोंमोन, खिन्थु नै हाग्रासो ओंखारलायलांबाय आरो। दैज्लां बोथोर नालाय आरो लोगो लोगोनो थाब थाबनै जौखांबोयो आरो हाग्राफोराबो। नै माबायदि जाना दङ, बेखौ आङो र' दावाइजों फुथारनोसै एबार। स' दायो आङो नोंथांमोननो खोन्थिनो नागिरदों माने जाहानि माइआ माबायदि गायनानै दोननाया माबायदि जाखो। स' नोंथांमोना नायलांदो लोगोफोर, आरो मोजां जादोंबा नोंथांमोना कमेन्टआव कमेन्ट खालामनो हागोन दै लोगोफोर। स' बिदिब्ला जाहानि माइआ माबायदि जादों नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर। स' लोगोफोर, आङो नैबे गय बागानावहाय माने भेनिला गायनो नामायदों। माबायदि जागोन मिथिया, फुलिखौलाय आङो बायनानै दोनफैबाय आरो, आङो दासिमबो भिडिअ बानायनाय जायाखै। जेब्ला आङो गायगोन अब्लानिया आङो भिडिअखौ देखायनो नोंथांमोननो नाजागोन आरो लोगोफोर। स' नैबेनो जाहानि माइ गायनायनि दोननाया माने जोबोर मोजां जादों जानायालाय, बिथाइ थाइब्लासो माबायदि जागोन मिथिया आरो लोगोफोर। मोजां जादोंब्ला नोंथांमोना अन्नानै कमेन्ट खालामनो हागोन माबायदि जादों। नैहाय सेम आरो लोगोफोर, माने बिसिं माहाय बेबायदि गोनजा आरो जाहानि माइ दुब्लिया। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो फोजोब्बाय। स' बिदिब्ला आङो दोनथ'नोसै, बाय बाय लोगोफोर।